दिनैहाय नोंथांमोननि बे गामियाव मागो दमासिनि मुङाव मोनसे बेलागुर सावनाय हाबाफारि लादों लोगोसे जानाय लोंनाय मोनसे आयोजन खालामदों बिनि सायाव मा बुंगोन सारा? औ जोंनि 1 नं रुनिखाता गामि बे दिनै साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेलागुर सावदों। दा बेलागुर सावनायजों लोगोसे दोरोङारि खालामदों। दा बेलागुर सावनायनि गाहाय बिनि आन्दोआव दङ माने जोङो बर' माहारि हिसाबै गोदोनिफ्राय नैबे बेलागुर सावनायखौ सोलिदोंमोन, गेजेर ससेयाव बावलांदों। दा बेजों जोंहा बेलागुरखौ जोंनि बे गामियाव मोनथाम खालामनाय जादों। बेयो जाहैबाय मोननैया जाहैबाय ओरैनो राजा रानि एबा सान मोदाय राजा रानि एबा 5 राजा होननानै बुंदों आरो मोनसेया जाहैबाय गरखाय गसाइ बेखौ होननाय जादों। बे मोनथामनि ओंथिया जाहैबाय बे मोननै राजा रानिया गामियाव जिउ खुंनायाव माने निदान आफोद दाजाथों, गामिया बेमार आजार दाजाथों आरो बायदिसिना जेंनायाव दा गोलैथों आरो लोगोसे जोंनि गेजेराव माबाफोर गामिफ्राव एबा बबेबा जायगानिफ्राय सोरजोंबा गोखा गोखै बुंफ्लांनाय बे दिनैनि सावनाय बे मागो दमासिनि बेलागुर सावनायजोंनो जोंनि बे खुगा नांनाय एबा माबा माबि बेमार आजारफ्रा थाङो होननानै जों बिसास खालामो। ओमफ्राय नैबे बेलागुर मोनसे दङ गरखाय गसाइ, बे माने धोन सम्पतिनि बिगोमा। बे जाहैबाय गोदोनिफ्राय मोसौ मैसो दाउ अमा बेखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा रायजो जाबोदों। बेखौ जोंहा बेमार आजारनिफ्राय बासायनो थाखाय रैखा मोननो थाखाय मोनसे मोदाय आसनखौ गोदोनिफ्राय फुजिबोदों। दा बे जाहैबाय गरखाय गसाइ एबा लावखार गथाय। बेजों माने बेलागुरखौ सावनानै जोंनि धोन सम्पतिफ्रा जाहाथे मोजाङै थाथों बेनि थाखाय जों फुलियो। बे फोरबोआ धोरोमजों थोंजोंनो मोनसे सोमोन्दो दं नामा? नंनायाथ' धोरोमजों थोंजों सोमोन्दो दङ। माने गोदोथ' बर' माहारिनि गेजेराव मोनसेल' धोरोम दंमोन, गुबुन धोरोम गैयामोन, बाथौखौनो होननाय। बे बाथौनिफ्रायनो जोंनि परमपरा सोलिबोनाय गासिबो दोरोङारि धोरोम हिसाबै, दोरोङारि रंजाथाइ हिसाबै गासिबो फोरबोआ गोलैजोबो। दा बे हिसाबै बेखौ धोरोमजों लोब्बा दं होननानै जों बुंनो हायो। सिगां बोसोरावबो खुंबोदोंमोन ना देग्लायसो सिगां बोसोराव जों खुङाखै, माने बे सेथि माने खुंगा लादों। माने गोजां आगोलाव माने न' बिदिनो फिथा सौराय जानानै माने देमसि मोसानानै बा बायदिसिना रंजा बाजा गामियाव जों हाबनानै बेबायदि खालामोमोन बे दमासिखौ। खिन्थु नैबे बाराव जोङो फोथाराव लानानै माने सिस्टेमनि गेजेरजों गेवलां मेल लालायनायनि गेजेरजों रायजो राजा बयबो गथ' गथाय फरायसा फरायसुलि बयखौबो लानानै जों खुंनाय हाबाफारि लादों। माखासे जायगाफोराव बावलांनायखौ जों नुबाय थानाय मोनदों आरो दा बैफोर जायगायावबो बेबायदि नोंथांमोननि बायदि पालन खालामनांगौना? औ जोंथ' खावलायो। बे बर'नि मोनसे माने फोरबो, बे फोरबोखौ जोङो माखासे समाव बावलांदोंमोन बा दिन्थिनाय गैयामोन। दा ओंखायनो जों सानो गुबुन गामिफ्राबो जोंनि बे आंगो माने दमासिखौ मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा, फरायसाफ्रा बयबो आजावनानै पालन खालामनानै एबा फोरबोखौ मानिनानै सोलिनाया मोजां होननानै आं सानो आरोखि, जों सानो। नंग्रनि खाथा गामिया दिनैहाय नैबे माग दाननि पहेला 1 थारिखआव दिनै दमासि बोथोर आरो बेजों लोगोसे गासिबो हाबाफारि मावनायनि खेथ्रआव दिनैनि समाव दिनै सानजाया जाहैबाय राजा जाहैबाय, ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय रानि जाहैबाय। बे रानिया मा हाबाफारि मावो? राजाया जाहैबाय गोदो गोदाय आबै आबौनिफ्राय बोसोनना फैनायनिफ्राय जाहाथे गामिफ्राव निदान खैफोद जानायफोरखौ होबथा खालामनो थाखाय बिसोरो
हमथानो थाखाय भगबाना दैथायहरदों बेनिखायनो गन गंथाम होनानै जोङो बेलागुरखौ दिनै सावनाय जादों आरो बेनिफ्राय रानिखौबो बिदिनो उन्दै गाहायाव रानिया जाहैबाय नै गामिफ्राव जाहाथे खैफोद आफोद दाजाथों जेबो बारहावा दाजाथों होननानै बेखौ फोरमायनाय जादों आरो बेनिफ्राय लावखार गसाय जाहैबाय मोना गुनला हरला गुनला जाहाथे सोरबा दाउ फिगोन अमा फिगोन बिनि थाखायनो जानाय लोंनायफोरखौ जाहाथे जेबो खहा नस्थ' दाखालामथों होननानै दिनै लावखारफ्रा बेखौ बे लावखारफ्रा बेनिफ्राय बेलागुर खुंखांनानै बेलागुर सावखांनायनि उनावहाय बिसोरो लावखारफ्रा जाहाथे बे लावखार मोसौ गुमग्राफ्रा गुबुनाव पिकनिक जाहैयो आरो बिनिनो बिथांमोननिफ्राय जोंथ' मुनुसमाया जाहैबाय बेनिखायनो जाहाथे अरायसम गोदोनिफ्रायनो दिनै बे गोदोनि जुगाव दिरुं फाखायग्रा दंमोन आवदुं होनना बुङो बेखौ दिरुं फाखायग्रा आवदुं आरो सोरखि बायदि फिदिंग्रा आवदुं होनना बुङो आरो बेनिफ्राय आवदुंनिफ्राय बेराफारसे ओरैहाय दाङा नाथा दङ बेजों लोगोसे मोनसे सोमोन्दो दङ बेजों गासिबो बिदिनो सम्पर्क दंजोबो बेनिखायनो आङो दिनै नोंसिनि सायाव आङो बुंहरनाय थाबाय।